प्रमद बर' सार फैगोन होननायखाय जोंबो जथुमनानै दङमोन रायजो राजाफ्रा आरो फैदोंबो मोजांबो मोनबाय आरो रावबो सासेबो मालायनि सिकित्साखौ खालामनायाव बादावनानै दाथा बे ट्रेक्टरनि सावगारियावनो जोङो भट होनांगौ दिनै जों बिराद मोजां गोजोनबाय आरो जाफुंनांगौबो जाथारनांगौबो आरो सोरबा जुदि न' थांनानै दमहैदों बेखौ बादावनाङा सोरबा जुदि सिखा रुवा लानानै थांनानै दाननो सुनो होनदों बेखौबो गिनाङा रायजो राजाफोर दिनै जोङो ट्रेक्टराव भट होनो मोनोबा जोङो थागिबि जायगाखौनो जों मोनबाय होननानै साननानै लाखा रावबो सासेबो लर सर जानो नाङा बे ट्रेक्टरनि सावगारियावनो गासिबो भट होजोबनांगौ जोंनो मोनथायनि थाखाय जोङो ट्रेक्टरनि सायाव मोनथायनि थाखायसो जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो नागिरदों जों बेखौ मिथिया बेखौ जोङो सरन बर' ना हाग्रामा महिलारि होनो जों बेखौ सिनाया दिनै जोङो प्रमद बर'खौ सिनायो जोंखौ होमबा हादान जाजेननायनिफ्राय जोंनि दुखु खस्थ'खौ बे नायफैबाय थादों बिनि थाखाय जोङो बेखौ मोजां मोनदों आरो बेनोनो जों सापर्ट होगोन।